Aduh, kayak kapram jus. Bola này, bola này. Ida, bela. Itu bola tuh, Hama, Mbak, hama. Hama, Sona, hama. Siapa tadi nih? Hama. Berbuah. Satu deh. Saya được mấy thắt vậy nè. दै 사자한바야 जोंना खानाय सिननायखौ गाबदों. दुफाया बिसोरनाव सायनाय माबायदि नुदों? हाय जाय. हाय मोजां नुबायना? हाय मोजां नुनायखौनो एक्टरखौनो नै फुग्रावबायसो एक्टर नुखाबाय दैसाखौ. जाम्बा मानसि गाबदों. आव